नंगौ नैबे समाव जे 63थि जोनोम सान फालिथाय डिआर नाब्ला थामहिनबा रन्जन दैमारि बिथांनि 63थि जोनोम सान फालिनाय नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा देवलगुरि गेवलां फोथाराव नैबे समाव सोलिगासिनो आरो आं नैबे समाव केमेरा फारसे बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे डिआर नाब्ला रन्जन दैमारिनि जे 63थि जोनोम सान बे जोनोम सानखौ देवलगुरिनि बे गेवलां फोथाराव फालिनायखौ बे समाव जों नुनो मोनदों लोगोसे दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा नैबेयाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों जे 64 बोसोर जाफैबाय नैबे रन्जन दैमारि दा हारि थामोन्था मोन्थाइखौ लानानै बिथाङा गोख्रों खामानि मावबोनाय नैबे 63थि जोनोम साननि जे हाबाफारि बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाखौ नैबे समाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों लोगोसे इउनाइटेड फरम एक्स एनडिपिनिफ्राय जे बानजायनाय हाबाफारि बे बानजायनाय हाबाफारियाव गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै खामानि मावगासिनो जोंजों लोगोसे दङ इउनाइटेड फरम एक्स एनडिपिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङा नैबे समाव जोंजों लोगोसे दङ बे समाव जों माखासे बाथ्राखौ बिथांनिफ्राय मिथिना लागोन जोनोम सान डिआर नाब्ला सारनि जोनोम सानखौ दिनै फालिफुंबाय मा बुंगोन बेखौ थारैनो गिबियावनो 64थि रन्जन दैमारि सारनि जोनोम साननि मुङाव आङो साफ्रोम बर' रायजो राजाफोरनो बिनि जोनोम साननि मुङै गोजोन गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय बिथांनि बे जोनोम साननि हाबाफारिखौ जोङो इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिपि जिल्ला कमिटिया खुंफुंनो हानानै जोङो थारैनो गोजोननाय मोनदों बिथाङा सासे बर' जाथिनि बिर जोहोलाव बिथांनि नाजानाय आरो जुजिनायावनो दिनै जों बर' हारिया बे अबस्थायाव थांनानै दङ जोंनि राव हारिमु जोंनि जारिमिन जोंनि हा हु जों गासैखौबो मोनसे समाव जोङो खोमानो हमबायमोन बै समाव बिथाङा जुजिनानै हारिखौ फोथांनानै लाखिदों आरो बेबायदि गेदेर बर' हारिनि अबदान अर्थात बर' हारिनि बिर जोहोलाव बिथांनि बे जोनोम सानखौ फालिनो मोननानै जोङो थारैनो जोङो गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे जोनोम साननि जि फारिलाइ बेखौ जोङो जाफुंसारनाय मोनसे फारिलाइ होननानै जोङो बुंनो हास्थायो दिनैनि दिनाव बिथाङा जोबथेसालियाव दङ बे समाव जों नोंथांखौ गोबां बिथांखौ खौरां लाहैबाय थायो होनना जों मिथिनो मोनदों बिथांनि सावस्रि देहा बेफोर माबायदि थासारियाव दं बिथांनि देहाया थिगैनो दङ आरो बिथांनि जि गोसो बिथांनि हारिखौ जि मोजां मोननाय बियो दिनै बिन्दो मोनसेबो खमायाखै जों बेखौ दिनै रोखायै नोंथांमोननि गेजेराव जों बुंनो हायो गोदो जेरै हारिखौ मोजां मोनदोंमोन दिनैसिमबो बिथाङा हारिखौ मोजां मोननानैनो दङ नाथाय बिथांखौ सुथुरा दिनै मोनसे बेन्दोंआव दिनै बोननानै दोननायखाय बियो बिनि हारि अननाय बे हारिखौ मोजां मोननायखौ दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरा दिनै मोनथिनाय नङा खारन बिथाङा जोंनि गेजेराव दिनै गैया नाथाय बिथाङा बर' हारिखौ गोदो जिबायदि मोजां मोनो दिनैसिमबो बिथाङा हारिखौ अनो आरो जों जेब्ला बिथांजों रायलायो बिथांजों सावरायो जेब्लाबो हारिया बुहुमनि बिखायाव थांना थानो हाथों बिनि सायाव नोंथांमोना सान हर खामानि माव बे बिथोनखौनो बिथाङा जोंनि गेजेराव जेब्लाबो होयो आरो बे बिथोनखौ लानानैनो जों जेब्लाबो जोंनि समाजनि गाज्रि जोंनि हारिनि गाज्रि जिया जोंनि जौगालांनाय हारि जौगानायनि हारि जौगानायनि लामायाव जि मोनसे बिजानु बायदियै जोंखौ हमथानानै दोनो बेफोरखौ जोङो जोंनि लामानिफ्राय बोखारनो थाखाय जोङो सान हर खामानि मावो बिथांनि बे सिमांखौ दिनै जोङो मोगथाङाव जाफुंहोनो दिनैसिमबो जों नाजागासिनो दङ हाथियारखौ नागारनानै हारिखौ फोथांनायनि जेसेबांखिनि खामानि दामानि जों गासैखौबो दिनै जोङो बिथांनि जि सिमां बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो जों नाजागासिनो थायो आरो माखासे समाव जों राजखान्थि लिडारफोरखौ गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो नाथाय दासिमबो दिनैसिमबो बिथाङा उदां अख्राङाव जाफैयाखै मा बुङो बे समाव जाय राजखान्थिगिरि बिथांमोना राजखान्थि खालामबाय थादों नाथाय जों सिदा मोनसे बाथ्राखौ बुङो जोङो बे रन्जन दैमारि सारनि उदांनि बेलायाव राजखान्थिगिरिफोरखौ राजखान्थि गेलेनायखौ जों लुबैया गोबां रोखोमनि बाथ्राफोर बुंनानै समखौ दिनै बारहोनो नागिरनाय बायदि जों मोनबाय थादों बेवहाय जों दिनै बिथांनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जों बुंनो हास्थायदों दिनै जायफोरा राजखान्थियाव दिनै जिरायनानै दङ जायफोरनाव गोहो दङ नोंथांमोना दिनै बिथांखौ थाबैनो उदां खालामनांगौ बेखौ दिनै आं बे जोनोम साननि गेजेरजों खावलायहरो आलदा हिसाबै इउनाइटेड फरम एक्स एनडिपिआ माबाफोर थांखि लादों नामा बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय थांखि हिसाबै जों जेब्ला बिथांखौ कनभिक्ट खालामदों बे समनिफ्रायनो जों नाजादों आयेननि गेजेरजों जों बिथांखौ बर'नो थाखाय जों नाजागासिनो दङ लवार कर्टआ बिथांखौ कनभिक्ट खालामनायनि उनाव जोङो हाइकर्टआव जोङो प्रसेस जों सालायबाय हाइकर्टआव जोङो एडभकेट हमनानै जों केसखौ जोङो जुजिबाय नाथाय दुखु गोनां बाथ्रा पलिटिकेल बेकिं मोनैनि थाखाय हाइकर्टआबो बिथांखौ आखौबार लवार कर्टआ जि जाजमेन्टखौ होदोंमोन जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानाय बे जाजमेन्टखौनो हाइकर्टआबो होफाफिनदों थ' जोंनि नाजानाय आरो जुजिनाया एसेबो जों खमायाखै बा जों उनफाफिनाखै बिथांखौ जों उदां खालामनो थाखाय इउनाइटेड फरम एक्स एनडिपि बा एक्स एनडिपिफोरा दिनै सुप्रिम कर्टआव बिनि केसखौ जोङो खारथाय होगासिनो दङ नंगौ जे दिनैनि जे डिआर नाब्ला सारनि जे 64थि जोनोम सान फालिनाय बे सान फालिनायाव इउनाइटेड फरम एक्स एनडिपिनि जे अर्गेनाइजिं सेक्रेटारि थामहिनबा बिथाङा दिबानसु बिथाङा जोंनि गेजेराव रोखायै फोरमायबाय जे रन्जन दैमारिया नैबे समाव मा थासारियाव दङ बेनि सायाव बिथाङा जोंनि गेजेराव रोखायै फोरमायबाय बे समाव उदालगुरिनिफ्राय आं सोरांसार बर' टाइम्स बड'लेण्ड